ब्लकनिफ्राय फैसा मोनफिननांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम आंनो होआखै अब्लाबो आङो उपाय गैया गामिनि दुखियाफोरनि न'फोरखौ पकेटनि फैसाजोंनो मावनानै फुरा खालामबाय नोंथांमोना नायदो नैबेयाव बेसेबां फैसा आं मोनफिनगोन आरो चेयारमेन 4000 करि हिसाब खालामदो 32टा न'नि हिसाब आङो 2021 सननि जानुवारिनिफ्राय आङो इउपिपिएल नि सासे एक्टिभ मेम्बारमोन बरला बिसिडिसि नि जानानै नाथाय बरला बिसिडिसि आव मेम्बार जानानैल' नामल'सो मोनदों नाथाय जेबो जोङो मावनानै जोंनि थांना थानायनि थाखाय राहा लामा जेबो मोनाखै मोनसेबो जोङो मावनानै दांनानै जानो मोनाखै आरो जोङो बोसोरथाम खावसे 3.5 बोसोरसिम थानायनि उनावबो जोंखौ जेबो बिबान होयैलाय जेबो हाबा मावनो होयैलाय जोङो एसे बेफोरनिफ्राय एंगारनाय जादों आरो बरला बिसिडिसि नि बेलायावनो बेखौनो सानदों बिथांमोननि मावनाय दांनाय गासैबो माने इलिगेल नङा आनइलिगेल बे आनइलिगेलनि थाखाय जों मेम्बारफोरखौ बिथांमोना सलायनो हायाखै आरो सलायनो हायैखाय जोङो बे मेम्बार एबा बे पार्टिनिफ्राय दिनै गावनानै फैनो गोनां जाबाय आरो ओमफ्राय बेबायदिनो बरला बिसिडिसि नि जानानै जेब्लानाखि बोसोरनै आराय बोसोरनि उनाव न'फोर फैदोंमोन ना पिएमआइ न' बे न'फोरखौ जोंनो मावनो होदोंमोन नाथाय बे मावनो होनायावबो जोंहा मुलाम्फा गैया माने लाब मोनाखै जोङो मावदों साफ्रोमबो जोंनि मेम्बारफ्रा मावदों एसे नाथाय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जे 38 नं भैराकुन्द समिस्थिनि बरला बिसिडिसि नि नियम बे नियमा मोनसे बेलेग सिस्टेम जोंनि जे पिएमएवाइ नि जे न'नि फैसा जोङो बेखौ कालेक्सन खालामनानै चेयारमेननि आखायाव जमा हरजोबनांदों आरो चेयारमेना ब्लकआव हरफिनदों चेयारमेना मुस्रि आलमा बसुमतारी आरो ब्लक प्रेसिडेन्टआ जाहैबाय जोंना माबा मनज काख्लारि बिथांमोननि आखायाव जोङो बे फैसाखौ जमा हैफिननांदों नाथाय नोंथांमोनहा साबेसे इउपिपिएल खौ नागारनानै बिपिएफआव फैखो जों दिनैनि जयनानो 52 जन दिनैनो आरो थाबोबावबाय बिथांमोना जोंनिफ्राय दम होनानै माखासेखौ लाखिबाय दम होनानै जेरै आलमाया बसुमतारीनि फिसाय तुरुन बसुमतारी बिथांमोना दहाय फुङावहाय फैनानै होबथाना लाखिबाय आरो बरमुखुलि सागुलिजार बे साइडनि मोनथाम गामिखौहाय बिथांमोना थांनाय हरावहाय दम होनानै बिथांमोना दिनै जोंजों फैनायखौ जिर' खालामबाय सोर दम होखो जों मिथिया जोंनो खोन्थाहरासै नाथाय बिथांमोना जोंखौ कल बेक खालामासै भैरबकुन्द समस्थियाव बुंदों दिनै बिटिसिनि गेजेरावहाय बांसिन जौगानाय खामानिखौ भैरबकुन्द समस्थियाव मोननो हादों होनना बुंदों नोंथांमोना थारैनो बे सिङाव थानाय हिसाबै मा बुंनो सानो मावदों जानो हागौ नाथाय मावनायनि बेलाया नैबेबायदि जाबाय जों मेम्बारफोरखौ लानानै बिथांमोना मावनाय जायाखै बिथांमोननि मावनाया जोंनि बिसिडिसि चेयारमेन आलमा बसुमतारीया गावनि मेम्बारफोरखौ लायालासिनो बाहेरानि सासे मानसि लानानै जे सोरां दैमारि बिथाङा जोंनि 38 नं भैराकुन्द समस्थिनि मानसि नङामोन बिथाङा सासे हरिसिङानि समस्थिनि एकदम खोलाहा फुथिमारि साइडनि मानसि बिथांखौ लानानै समस्त खामानिखौ मावजोबदों समस्त खामानि बे सोरां दैमारिजों बिथाङा मावदों बेनिखायनो जोङो जेबो खाबा मोनाखै जोङो बेखौनो आवगायबोदों जे बिपिएफनि जे सिम्बल बे सिम्बलनि सिङाव थानानै जोंनि जे मावथि बिपिएफनि जों जे लोगो मोनफैबाय रिहन सार आरो बिनि सिङाव थानाय सेक्रेटारि पिए जिखुनु जायखिजाया बिथांनि बिबानगिरिनि बिथोन बायदि जोङो सोलिलांनो नाजागोन आरो बिथांमोना जोंखौ जेरैबायदि डिरेक्सन होयो जों बिदि मावलांगोन आरो हाजासे जोंबो आवगायलांनानै बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोङो आवगायबोबाय आरो न'नि बिसय एसे थालांबाय नङा जेनेबा न'आ जोङो फैसाखौ जमा हैबाय चेयारमेन आलमा बसुमतारीया लाखिबाय न'नि फारसे 4000 न' गंसेयाव ओमफ्राय ब्लकआव हरफिनबाय ब्लकआव थांबाय ब्लकनिफ्राय जोंनि फैसाखौ आटखायनानै लाखिबाय बे फैसाया दे ब्लकआव जोंनो थाबोदों जों जे न'नि फैसाखौ जों गरसेबो मोनाखै आनखि पकेटनि होनानै जों न'खौ फुरा खालामबाय उपाय गैया जोङो लस जानानैब्लाबो मावबाय आं बेखौ प्रुफ होनो हास्थायदों नोंथांमोना बेखौ लानो हागोन आं खावलायो नोंथांमोना बेखौ लागोन रसिद दङ नै बेखौ आंनो जोंनि बिरला ब्रह्म बिथाङा जोंनि एकाउन्टेन्टमोन मनजा सासे माबामोन
नैबे बुस्थुखौ बिथाङा आंनो अडिट खालामना हरदों आं बेवहाय बि ब्लकनिफ्राय फैसा मोनफिननांगौमोन नाथाय बिथांमोना दिनैसिम आंनो होआखै अब्लाबो आङो उपाय गैया गामिनि दुखियाफोरनि न'फोरखौ पकेटनि फैसाजोंनो मावनानै फुरा खालामबाय नोंथांमोना नायदो नैबेयाव बेसेबां फैसा आं मोनफिनगोन आरो चेयारमेन 4000 करि हिसाब खालामदो 32टा न'नि हिसाब नाथाय न'आ गोबां पेन्डिं दं दासिमहालागै सरकारा जोबनो थाखासिनो दङ मा बुङो बेनि बेलायाव बेखौथ' आं मिथिला आंनि आखाइनिखौ आं मावबाय गावनि पकेटनिजोंब्लाबो दुखियाफोरनि न' होननानै आं बेखौ बुंनो थांलिया जायफोरनाखि पेन्डिं दङ बेखौ बिथांमोन मिथिसिगौ आं बेखौ बुंनो थांनो हाला लासै खालामनो थानांगौ बेजों लोगोसे दिनै नंगौ सरकारा जिखि फैया मानो दिनै बुङो गासैबो गाव गावनि सार्थआवसो गिदिं होनना बुङो बाट बेनि गेजेराव पाब्लिकफोरनि जिखिनि मोनथाय मोननो गोनांफ्रा जाफुङाखै दा बुंनो सानोना साना लामा दलं दै लोंनाय बेजों लोगोसे गोबां पाब्लिकफोरनि हेल्थ इस्यु बेनि सायाव जाफुंदों होनना बुंनो सानो नोंथाङा आं बेखौ 100% जाफुंदों होननानै बुंनो साना बेफोरबायदि खामानिया जायखिजाया सरकार फैया मानो सिगांनिफ्रायनो लामाफ्रा मावदों बायलांदों आरो मावदों बायलांदों नङा होमबा नाथाय पाब्लिकआ साक्सेसफुल जादों बा माबा गोजोननाय मोनदों बे सम्पूर्ण नङा बबेबा साइडआव मावदों बबेबा साइडआव मावाखै जायनि थाखाय जोंनि गामियाव दिनै असन्तुष्ट जोंनि 2 नं घाग्रापारा घरादां होननानै बुङो बेवहाय दिनै UPPL नि जानानै थाङोब्ला बिथांमोना 80%आव 20%ल' मोनगोन 80%आ PPF जानानै दं थांनाय बाराव जोङो जोंनि 2 नं घाग्रापारायाव 70% UPPL आव भट होनानै बिथां गबिन्द बसुमतारीखौ देरहादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिखौ जोङो फाल्थायनानै 80% रिहन मानगोनां रिहन दैमारिखौ 80% भट होनानै देरहाहोनो थाखाय थाम थिम जादों।